खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयखौबो चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनैहाय मोनसे बाथ्रानि सायाव सावरायनो लानाय जादों। बाथ्राया जाहैबाय जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुनो मोनखाबाय इनभेलिड नियस डिएलएड। जों बयबो मिथिगौ आसामाव दायो मैयानिफ्राय जानाखि एलपि इउपिनि टिचार्स रिक्रुटमेन्ट बियो सोलिबाय, जेराव मैया 2 अक्ट' खालि आसाम DEEआ मोनसे नटिफिकेसन फोसावनानै होनाय जाबाय, जेराव सुप्रिम कर्टनि अर्डार बायदियै आसामाव नियस डिएलएडखौ केन्सेल खालामनाय जाबाय। अदेबानि दानि गोदान रिक्रुटमेन्टआव नियसआव जायफोरा डिएलएड खालामनाय बेखौ एप्लाइ खालामहोनाय जानाय नंलिया एबा इनभेलिड जाबाय। बेबायदि मोनसे नटिफिकेसन ओंखारदों, जायखौ लानानैनो दायो सारा आसाम नाङैनो नियसआव लानानै डिएलएड पास जानाय बिथांमोननि गेजेराव हाहाकार जागासिनो दङ। बेनि अनगायैबो दायो मोनसे बाथ्राया ओरैबायदि सोलिगासिनो दङ सिं हयथ'बा गोबाङानो मिथियाबो जानो हागौ। वाट्सएप ग्रुप दङ दायो टेट क्वालिफाइडनि गोबांथार वाट्सएपफोर ग्रुप दंसै। आंनियावबो दायो मोनबासो बेबायदिनो वाट्सएप ग्रुप दङ, जेराव टेट क्वालिफाइड सोरबा नियसनिफ्राय डिएलएड लानानै टेट क्वालिफाइड जानाय दं, सोरबा ओडिएल टेट क्वालिफाइड दं, सोरबा रेगुलार डिएलएड टेट क्वालिफाइड दं। बेफोरनि गेजेराव सिं बाथ्राफ्रा गोबां गोसारगासिनो दङ। सोरबा रेगुलार लानानै डिएलएड पास जानायफ्रा नियसफोरखौ बखिनाय, बुंनाय, इनसाल्ट खालामलायनाय, हेंथा खालामलायनाय बेबायदिया सोलिगासिनो दङ। नंगौ, जाखागोन बेबायदिया। बयबो आजिखालि सेल्फ सेन्ट्रिक जोबसैथ', गावबा गावखौ मोजां जाजानो बा गावबा गावखौ मोनजानो बयबो लुबैखागोन। नाथाय बेबायदि नङा जे सोरखौबा बखिनानै, सोरखौबा हेंथा खालामनानै बा सोरखौबा डिमटिभेट खालामनानै बेबायदि गावनिल' डेभेलप खालामनो नागिरनायाबो थिग जानाय नङा, एबा सासे टिचारनि बियो मोनसे क्वालिटि नङा आङो बुंनो हायो आरोखि, बा जोङो बयबो बुंनो हायो। सासे टिचार जानो थांगासिनो दङ, बेबायदि टिचार जानो थांनाय बिजाथिनि निस्सय मेन्टेलिटिया बेबायदि जानो नङा। सोरखौबा डिमटिभेट बा सोरखौबा हेंथा खालामनानै बेबायदि बाथ्रा बुंनो नाङा। गोबां गाज्रि बाथ्रा बुंदों, जेनेबा नियस डिएलएड आउट होनानै इम'जि, मिनिनाय इम'जिफोर हरलायनानै बेबायदिनो इनसाल्ट खालामनाय अनेक सोदोबफोर, बाथ्राफोर लिरलायगासिनो दं आरोखि गावजों गाव, बा दान्थे बिदान्थे, सोरबा सिनायनायजों सिनायैजों बेबायदिनो गोबां दान्थे बिदान्थे जागासिनो दं। बास जोङो थारैनो बुंनो थाङोब्ला वाट्सएप ग्रुपफोरनि गेजेराव सिङावहाय थारैनो नियस डिएलएड भार्सेस ओरैहाय रेगुलार डिएलएड बेबायदि सोलिगासिनो दङ। गोबांथारा बुंदों, नाथाय गोबांथारा बेबायदिबो बुङाखै। गुबुन फारसेजों जों नायोब्ला नुनो मोनो सासे सानै मानसिफ्रानो हयथ' बेबायदि बाथ्राखौ बुंगासिनो दङ। नाथाय आंनि बुंनो साननाया नैबेसो, जोङो टिचार जानो थांनाय हिसाबै बेबायदि क्वालिटिया थानांगौ एबा थानाया मोजां। माने सोरखौबा हेंथा होनानै बा सोरखौबा गाहायाव नाख्लायनानै गाव राजा जानो लुबैनाय बेफोरबायदिया निस्सय सासे टिचारनि क्वालिटि जानो नाङा आंनि साननायाव। गतिके सोर मोना बा नियसआ इनभेलिड जाबाय होनबानो दे बेबायदि गाज्रि इनसाल्ट खालामनांगौ, बाथ्रा बुंनांगौ, बेफोरबायदिया थिग नङा। दा जायखौ लानानैनो सारा भारत नाङैनो गोसारजोब्बाय एबा गोसारगासिनो दङ। जोंनाव आसामावथ' दासो जादों, सिगांनिफ्रायनो गुबुन स्टेटफोराव जागासिनो दं, जेरै बिहारफ्राव, दिल्लीफ्राव, छत्तीसगढ़फ्राव बेफोर अनेक जागासिनो दङ। सुप्रिम कर्टआ मोनसे समाव राय होदोंमोन, निस्सय बेबो रोखा, जाय रायखौ नोजोर बोनानैनो मैया आसामाबो बेखौ इनभेलिड खालामनाय जाबाय, जेराव नियस डिएलएडखौ इनभेलिड होननानै बुंनाय जादों। गुबुन फारसेथिं सुप्रिम कर्टआ बे बाथ्राखौबो रोखायै बुंनानै दोनखादों, जेराव जायफोरा बेनि सायाव सन्तुष्ट गोजोननाय गैया बिथांमोनहा क्लेम खालामफिननो हानायनिबो चान्स दङ, एबा एनसिटिइनोनो गासिबो बाथ्राखौ निस्सय नाथ्रोदनानै हरदों सुप्रिम कर्टआबो। दा बेबायदि हिसाबै बयबो निस्सय जानजि खाफ्राफिनदों। बिहारावबो लानानै हयथ'बा सुप्रिम कर्टआव थांफिनसिगोन गाबोन समफोरहालागै। दायो मैया आसामावबो बे DEEआ NIOSनि जानाखि डिएलएड, बे डिएलएडखौ केन्सेल खालामखांनायनि उनाव दिनैहाय गासै डिएलएड केन्डिडेटफ्रानो जायफ्रा टेट क्वालिफाइड बिथांमोनहा दायो गुवाहाटीनि नियस अफिसाव थांनानै बेबायदि सोमावसारनाय हाबाफारिखौ निस्सय लाबाय। जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुनो मोनबाय। गतिके मा जायो उनाव नायनोसै। गतिके बेबायदि गावजों गाव बेबायदि नियस भार्सेस रेगुलार बेबायदि जानाया थिग नङा। निस्सय बेबायदि खालामबाय थायोब्ला सोरबाया सोरखौबा केस होयोबा निस्सय बे रिक्रुटमेन्टआ
डिले जाबाय थागोन एबा निस्सय बे रिक्रुइटमेन्टआबो हयथ'बा मोनसे समाव बन्द' जानानैबो थानो हानाय, जायखौ नोजोर बोनानै दायो गोबाङानो केस होनो थांगासिनो दङ बा केस होनायबो जानो हागौ, रिक्रुइटमेन्टनि सायावबो केस होगोन। ओंखायनो जाहाथे बेफोरनि सायाव सानै हयै बाथ्राफोरखौ गावजों गाव इनसाल्ट खालामलाया, बेबायदि बाथ्राखौ बुंलायलाया आरोखि। दा सुप्रिम कर्टआव थांबाय हिसाबैथ' निस्सय गासिबो बन्द' जाफिननानै थाफिनजोबगोन। रिक्रुइटमेन्ट प्रसेसआनो हयथ'बा बन्द' जानो हागौ हाइकर्टनि गोदान अर्डार जायागौ मानि। गतिके बेनि सायावथ' सुप्रिम कर्टआथ' मोनसे बाथ्राखौ सानखागोन, जेराव नियसनिफ्राय गासै 14 लाख प्लास बेबायदि केन्डिडेटफोरा दिनैहाय DLED पास जानानै दं आरो गोबांथार केन्डिडेटफोरा नियसनिफ्राय DLED लानानै गुबुन गुबुन स्टेटआव टेट पास जानाय दङ आरो साख्रि मावनायबो दङ। नियसनिफ्राय DLED लानानै साख्रि मावनायाथ' मैया दाखालिसिम 2021 सिम आसामावबो मोन्दों, जायफोरा एखे बेन्च जिरायनाय, जायफोरा मोनसे सिलेबासखौनो फरायनाय, जायफोरा मोनसे नट्सजोंनो फरायलायनाय, बे एखे केन्डिडेटफ्रानो मैया दाखालिसिमहालागै आसामावबो साख्रि मोन्दों। नाथाय बे बाथ्रायाबो साननो गोनां, जुदि दिनैनि DLEDआ बा नियसनि DLEDखौ केन्सेल खालामदोंब्ला बै साख्रि मोननाय, मैया दाखालिसो साख्रि मोननायाबो केन्सेल जानांगौ। मानोना एखे सिलेबासखौ फरायदों, एखे नट्सजों फरायदों, एखे लेखाजों फरायदों, एखे बेन्चमेट जिरायनानै क्लास खालामदों, एखे एग्जाम लिरदों, एखे एसाइनमेन्ट लिरदों। दा बेफोरबायदि मानसिफोरा मोनलांबाय, नाथाय दिनैनि बेलायावसो बे एखे DLEDखौनो इनभेलिड खालामनानै होनाय जादों। बियो बिराद इनजास्टिस आरोखि। जायफ्रा DLED केन्डिडेट, जायफ्रा टेट क्वालिफाइड जाबाय, बिसोरनि थाखाय आरो गोबांथार बेबायदि खस्थ' आरोखि। ओंखायनो सानै हयै बाथ्राफोरखौ बुंबा मोजां। जायफोरा नियसआव DLED लानानै दिनैहाय टेट क्वालिफाइड जानानै गिलु फालु नाम्बार मोननानै टेट क्वालिफाइड जानानैबो जुदि इनभेलिड जाफिनोब्ला सार्टिफिकेटआ, बिनि सायाव बिराद अननाय आरोखि। आरो गोबां ओरैबायदि केन्डिडेटफोर दङ जायफोरनि बैसोफ्रा देग्लायहालागै खालमासिहालागैनो जोबलांसिगोन। निस्सय बिथांमोनहा देग्लाय मोनाब्लानो एट नेक्स्टआव साख्रिनि बिसिनि एजफोरा जोबलांसिगोन। दा बिथांमोनहासो मिन्थिगौ बेसेबां दुखु खस्थ' सैनांदों। ना बेबायदि समावबो आरो बिसोरखौ मिनिबावोब्ला, डिमटिभेट खालामोब्ला, बा नोङो इनसाल्ट खालामोब्ला, हेंथा होबाय थायोब्ला निस्सय बिसोरो गोबां दुखु मोनगोन आरोखि। बिसोरनि लाइफआ गोबां दुखु मोनगोन। ओंखायनो जायखिमोन लागिरामोन, बियो सरकारनि खोथा, बा डेम'क्रेटिक कान्ट्रि हिसाबै क्लेम खालामनो हानाय, सोमावसारनो हानाय, बा धर्ना खालामनो हानाय, गावनि मोन्थायखौ बिख'नानै लानो हानाय, बेबायदि मोन्थायाथ' बयनावबो डेम'क्रेटिक कान्ट्रियाव थाखायो। गतिके खालामनो हो, जायखि खालामलागि दा खालाम, बेफोरखौ जेबो बुंनांगौ गैया, हेंथा होनांगौ गैया। गतिके नोंहा जुदि क्वालिफाइडबा, नोंहा जुदि मोननायनि मोन्थाय दङब्ला, नों नियसआनो जा बा रेगुलार DLEDआनो जा, नोङो मोनखागोनखा। बेनि सायाव नोंहा बाथ्रा बुंनांगौ गैया। बेबायदिनो WhatsApp ग्रुपआवबो जोङो नायोब्ला नुनो मोनो, गोबांथार मानसिफोर दङ मोनफा मोनफा WhatsApp ग्रुपआव, जेनेबा 1000 2000निबो बारा मोनसे ग्रुपआव थायो केन्डिडेटफोरा। नाथाय बेनि गेजेराव सानै साथामाल' दुगामारा फाल्थु मारिनानै एकदम ना टिचारनि क्वालिटि दं ना मा दं, बेफोरबायदि लेक्सार मारियो आरोखि। WhatsApp ग्रुपफ्रावबो सानै साथामल' मानसिफ्रा, जेराव 1000 जन केन्डिडेट थायोबा, ग्रुपआव मेम्बार्स थायोबा, बेनि गेजेराव साबायाल' बा 10 जनाल' फुरा फेक सानफ्रामबो साननि हरनि बायदिसिना बाथ्रा बुंनाय नन स्टप। नाथाय बेनि अनगायै 95% केन्डिडेटफोरानो बा मेम्बार्सफोरानो सिरि जिरायनानै थायो। माने ग्रुपजों रिलेटेड गैयै, बा बेबायदि टपिकजों जेबो रिलेटेड गैयै बाथ्राफोरखौनो सावरायलाबायो आरोखि। जेराव जेबो रिलेटेड गैया, बेफोरबायदि अनेक केन्डिडेटफोर दङ। मारै क्वालिफाइड जादों बिथांमोना टेटखौ गावसोरसो मिथिगोन। नाथाय बेबायदि केन्डिडेटफोरबो दङ जाय 2019निफ्रायनो 19, 21 आरो दा नै BTR बा 6 सिडिउल टेटआवबो क्वालिफाइड जानाय दं। बेफोरबायदि केन्डिडेटफोर निस्सय सिरि जिरायनानै दं, अदेबानि बिसोरहा दाबो अधैर्य जायाखै। मैया दाखालिसो पास जानायाव हयथ'बा बेबायदि गोबांथार थिफुदला बायदि खामानिफोरखौ मावगासिनो दं आरोखि। ओंखायनो जायखि जेखि खालामा, धर्ना खालामथों, सोमावसारथों, बा बिथांमोनहा दुखु खस्थ' जानांदों बिथांमोनहा जाथों, बेखौ नोङो बेबायदि डिमटिभेट खालामनाय बा इनसाल्ट खालामसिननाय, बेबायदि खालामनायखौ जाहाथे मावा आरोखि। बेखौनो गुरै खावलायनाय जाबाय।